জাতীয়তাবাদী পার্টি হুঁশিয়ার বিজেপি সংগ্রাম Ready? Social media Russia bari elaka amsaidi sini takukte bukuk rong joto bobagrana hamjangnai jatini bagai shanti shringkhala shanti priyo chini rajnitik dol khainai takukte bukuk rong tini ro kothum laimane bagai tamni himale tini kaisa kha dumane pada o kha dumane panda o jeng tini bukha phiyagoi kok sani musugo tamni himale sini tipra muthani warriors no hai lama lantri गाड़ी बुखुरगो तगो तानै बिथामानि बागै जों बेलेके खा दुलाइजाक तिनि सारा त्रिपुरा बेपि चिनि त्रिपुरा मुठा हामजागै तंनाय ताखुकते बुखुग्राव सारा त्रिपुरानि सु बुद्धि सम्पन्न बरक रंना कबंगनाय मुसुगो थानचानि मारियो फायै तिनि जे ए जुमलाबाजी जे केडार बाहिनी यं जेथिमान बरंना रंगै बुगै तगै बुथानाय तिनि केडार बाहिनी रंना त्रिपुरा हानि सकमगै रुखलाय रहदारनि बागै बरनो तिनि जत्तो रुखलाय रहनानि जत्तो तियारं बायनानि बागै तिप्राहानि जत्तो आदं रनो आं खाबाय खबाय कबगो Ready? हामबाय जत' मेडिया रनो तुनिसं रसियाबारि रसिया हाथि बाजार सिनि काइसा बिखुब इंसिल तमाने हिमालय सिनि तिप्रा मोथानि काइसा बोबाग्रानि सैनिक सिनि सुरमा केन्द्रनि जेनि ताखुबनो जे बीजेपी नि गुन्दा बाहिनी रक गारिनि तिक्लायै तान्थाय बुथारमानि बागैनो जों तिनि जत्तनो सिलिंगो एबं जत्तनो सो हुइचार जुमारगो जों अबतिजेति जदिसि दैबा अंखा गासिनि तिप्रा मुथाराव नायटंला अवश्य जोंबो एटाक खेनेसिनबो थै दंगो जोंनिबो याक दंगो जों याक तिसारनो बाद दंनाय अबनि बागैनाय दिनै सारा तिप्रा जोंनि जारा आनि कगनो खानाय दंनायनो आं दिनै मेसेज रनानै मुसुगो जाहाथे द्वितीयबार हाइके तांदों अब जारा खायनायनो दाक्ति बरनो माजरा बेरेसै शास्ति रनानै अंतों जेल खातेरनानै अंतों हिने आं दाबि खायो रसियाबारि अब तिप्रा मुथानि आनि आं सेक्टर प्रेसिडेंट आनि ब्लक सेक्रेटारि वर्किंग प्रेसिडेंट दङ आनि मेडाम सं दङ डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट अब जत्तो जों अबनो थानचा खायनो जों तिनो अर प्रतिबाद खेलेयो हामबाय